क'क्राझार जिल्ला बिसानि बानजायनायाव रायमना माहारियारि हाग्रामायाव फां 300था बिफां फुलि गायदों। बर' हारिनि गेजेराव हारिमु बिथिंखौ जौगाहोनायजों लोगोसे आबहावाखौ गोग्गो लाखिनायनि थांखिजों दिनै 80थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै रायमना माहारियारि हाग्रामानि मैनागुरि ओनसोलनि रायमना हाग्रामायाव क'क्राझार जिल्ला बिसाया 300था बिफां फुलि गायदों। बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव गाहाय गायजेनगिरि आलासि महरै बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारिया बाहागो लायो आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरजों लोगोसे गोबां महरगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिफां फुलि गायनाय हाबाफारिजों लोगोसे मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारिनि नुजाथिनायाव महरगिरिफोरनि सावराय जथुम हाबाफारियाबो गाहामै जोबनानै थाङो। हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों मावफुं सोद्रोमाया खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बिबुंथि लाखियो। गिबि खुलुमबाय। 80थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिनि उद्यक्ता हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाखौ गिबि आङो गोसो गोरबोनि साबायखर बावनायखौ जासिदों। मानो होनोबा दामनाय देनाय खननाय मोसानायजोंल' जड़ित थायाबालानो जे मिथिंगाखौबो समायना खालामनायजों लोगोसे जे आबहावाखौ गोग्गो खालामनायनि जे थांखि, जे उद्देश्य खुब बाख्नायथाव। आङो बिटिसि प्रसासननि जानानै बिथांमोनखौ आङो बाख्नायदों आरो बेक्तिगत हिसाबै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननो साबायखर बावदों। इयुनावबो बिथांमोना बेबायदिनो गावसिनि दामनाय देनाय मोसानाय खननाय मुसुरनायनि बादैबो गुबुन समाजखौ संस्कार खालामनायनि खेथ्रआव बा समाजखौ गोग्गो महर होनायनि खेथ्रआव जाहाथे बिथांमोना बिहोमा होबोबाय थायो, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। आरो बिफां गायनायावनो सिमाबद्ध थायाबालानो गुबुन समाजारि बिजोंजों बा समाजखौ संस्कार खालामनांगौनि सार्थआव सामाजिक भाबै, अर्थनैतिक भाबै, राजनितिक भाबै जों माबोरै सचेतन जानांगौ, जों समाजखौ बोरै लानांगौ, जातिखौ जों बोरै लानांगौ, बेनि नोजोर बोनानै जाहाथे फैगौ समफ्रावबो जाहाथे बे बिसाया पदक्षेप लायो, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय। आरो इसोरा बिथांमोननो सक्ति होथों, गियान होथों। जे साफा मुंदांखा आर्टिस्टजों लोगोसे समाज सिबियारि बा समाज फोसाबगिरि हिसाबैबो बिथांमोना महर मोनथों, बेनि थाखायबो आं इसोरनि खाथियाव आसिरबाद। थ' बेखौनो खावलायगोन, जोङो मिथिंगाखौ समायना खालामनायजों लोगोसे जे आबहावाखौ गोग्गो खालामनांगौनि सार्थआव जोङो बयबो बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ जाहाथे लायो। आरो बेजों लोगोसेनो बेक्तिगत हिसाबैबाबो, राजुवा हिसाबैबाबो जे समाव जेरैबायदि सुबिदा मोनो बिफां गायनाय बा बिफांखौ संरक्षण होनायनि हाबाफारिखौ जाहाथे मावो, आं बयबो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायबाय। दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै 8थि इन्डिपेन्डेन्स डे फालिनायनि नामाव जोङो नैबे रायमना नेसनेल पार्कनि बे मैनागुरि बाजारजों हाबनानै बेयाव जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों। मानि थाखाय लानाय जादों? बिफां गायनाय हाबाफारिखौ थारमाने आङो ओरैबायदि साननानै लादों, जोंहा थारमाने भारतबर्षआव 140 करोड़ पपुलेसननि गेजेराव जोङो 43 लाखनि पपुलेसन बर' हारिया दङ। आरो बिनि गेजेराव जोङो 1000 जन जोङो सिनेमा जगताव बा हारिमु आफादाव ओंखारनाय जायो आरो दा बे 1000 जनसोल' बा 1000 जनसोल'नि गेजेरावनो ओरैबायदि मुंदांखा आर्टिस्टफोर दं जायहा लाख फलोवार्सफोर दं। बिथांमोनखौ बिराद फल' खालायो ससियेल मिडियाआव। बिथांमोननि मोनसे खोथा होननायखौनो फल' खालामनानै सोलोङो, मोनसे फाव खालामनायखौनो सोलोङोबा, देलायनायखौ सोलोङो, गान खननायखौ सोलोङोब्ला हयथ' बिसोर सामाजिक खामानि मावनायखौबो जोंनि रायजो राजाफ्रा नुयोबा सोलोंगोन आरो बे सामाजिक खामानिखौ मावगोन। दा जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै नैबेखौ गिबि खेब फार्स्ट मोनसे सामाजिक हाबाफारि होननानै लादों बिफां गायनायखौ। बिनि उनाव जोङो फैबाय थानाय केलेन्डार डेखौ लानानै, जेनेबा जोंहा फैगोन चिलड्रेन्स डे दं बा टिचार्स डे दं, बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै माखासे हाबाफारिखौ लागोन जाहाथे ससियेल मेसेज मोजां थाङो। जोबोद बाख्नायथाव जे जोंनि नैबे हाबाफारियाव जोंनिनो गोसोनि बिराद आंगो इएम प्रकाश बसुमतारी सारा नुजाफैनो हादों। आरो बिथाङा जोंनि बे प्रग्रामावल' नङा, गुबुन जोंनि बिसानि प्रग्रामाव जोंजों नुजायो, जोबोद जोंखौ एनकारेज खालामो सारा। बे सारा फैनानै गावनो खुद बिफांबो गायफादों, जोंजों स्पटआवनो थाफादों आरो सारजों जों साननै सानथाम सिगांबो रायज्लायदों इनभाइटेसन हैनायनि नामाव। साराबो कয়েকটা जोंनो परामर्श होदों आरो। जोङो बेयाव बिफां फुलि गायनाया 300 दालनि बारा लादों। दा बिफांखौथ' जों बुरजा गायनो हायो। दा जोंहा नैबे प्रटेक्टेड एरिया जों फेन्सिनि सिङाव गायदों, रायमनानि सिङाव, जाहाथे जों जेसेबांखि गाया बे बिफाङा गासिबो थाङो। जों आलदा जायगायाव गायबा एसे बुरजा गायनो हागौमोन। दा बे एरियाखौ जोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ, जों बिसोरजों रायज्लायदों नालाय, बिसोरो जोंखौ बेयाव गायनो थिननायखाय जों बेयाव गायदों। आरो नोंथांमोननि
मिडियानि थ्रुयैनो आं मोनसे खोथा खालामनो सानबावदों बिफांखौ बयबो गायनांगौ आरो आंथ' सानो जोंनि महरगिरि बिथांमोनहा सोरबा सर्ट मुभि दिहुनो सोरबा मिउजिक भिडिअ दिहुनो सोरबा फिचार फिल्म दिहुनो आं सानो गावबा गावनि जेला सर्ट मुभि दिहुनो बा मिउजिक भिडिअ दिहुनो बा सिनेमा दिहुनो मुहुरत मोनसे खालामो जों फुजा होयो बे फुजा होनाय समावनो बिफां फांफा फांफा गायफायोबानो मेरला बिफां गायनाय जागोन जेनेबा बैसागुआवनो जोङो मथा मथि 200सोआनो जायो होनना मिउजिक भिडिअ ओंखारनाया बे बैसागु बोथोरावनो आर्टिस्टफोरनि थ्रुयै 200 दालसो बिफां गायनाय जागोन निउ इयाराव जागोन बा अफ सिजनफ्रावबो गायनाय जायो आरो